Hello guys, एकदमबारे गरमथार आं गोलोमजोब्बाय माने न'आवबो एसे हाग्रा एवदोंमोन थाइजौ खाजि जाहैनो आरो दुगैहैसिगोन जों बिदिनो थांनांगौ जोङो लामाया नायलांबाय थाबाय एकदमबारे गरमथार जोंसो थांथारनांगौ नायदो बेफोर गरमथार औवा बारि गोजा एकदम मेंबाय गरमा हाग्रायावबा दा नोगोर गरम बोथोर ना लोगोफोरा ओंखायनो नोगोर हाग्रा एवनायजों गरमजों हाबदेरखाबाय नोगोर गोलोमजोबखाबाय जों थांनांगौ माने दुगैहैग्रा लामा आरो बेयो जोंनि बे दुगैहैनायावनो जोङो जासिगोन थाइजौ खाजिखौ नायलांगोन लोगोफोर अननानै साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामना हो नायदो बै सोरखौ नुदों दा बेजों थांथारनांगौ दा देखायगोन आं बेखौ बेजों थांथारनांगौ नाय नायदो लोगोफोर नै बेजों थांथारनांगौ दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो गोसो थोनायाबो गैलाब्ला मोजां मोननायाबो जाला एकदमबारे बेसे मोजां समायदों बेसे मोजां रमायदों सना नोंनि खानाय फिथराव नुहुरबाय फाइनालि गाइस मोनफैबाय लोगोफोर नै सुइस गेट जों गामि दुगैग्रा सुइस गेट जों गामि सुइस गेटआ बेनो आरो लोगोफोर नायदो नै नोगोद दै देरबा माबायदि नोगोद गिदिर जायो नै दुगैगासिनो सोरबा सोरबा बारि गोजा Amen. Nebe be एसे हासनाव हरलाय सोरबा खुरखो बे बिलाइया एसे हासनाव हरलाय आंनो गलि फाग्ला सुखाबाय फाग्ला फान्थासो माबाना हरखो बिलाइ बै बेयो मेन जाखो नब्रानो किनसेन बे आखाया मा जायोलै दे खिथालाय मोजांनो जोंनो आरो नांबावो नैबो फैगोन जिनि दे बे दिन्थिनाया मा जायो खिथालाय जोंनो मिडल फिंगार थारमाने मा जायो ओमफ्राय दे गेजेरनि आसि माथो सानांगौ गेजेरनि आसियालाय ओइ जाबायलै बेखौ जों आं जानोसो हरग्रोदो बबे मानो फुख'नाङा मादाले मानो फुख'नाङा बुं मानो फोजोब मानो बिदि गैया ओइ थाइजौ जाग्राफ्रा नै लांथियासो थाइजौ जाग्राफ्रा लांथिया खारा नै उरलुग्राया नैबे ओमफ्राय नैबे बानलु संख्रि माबा संख्रि नेग्रा बेनो नै हाग्राया नै बेनो हाग्राया हाग्रा नों हाग्रासो मामे हाग्रा दं होनलाय थाइजौ हाग्रा
आरो ओरै दङ सानै लांथिया बारसोमा फैयोसो दैयाव आरो ओरै दङ सानै अबे लेडिस हबे हेंदां थागासिनो जोंना दा बायदियाव बुहुद ओंखारबायलायनो खम खारगोनलै बुहुद ओंखारबा ओरैनो बेवहाय बुहुद ओंखारलाबायखायनो हा ओंखारालै माबा गिजाला मोनायाव गावबा मोनगोन बुहुद आसोलानै बारसोमखांनानै फैबाय बेबायदि हाग्रा बारिबाथाय बायोलै आं गियो थाब हादोदि जानोसै मा सेख'लायनानैसोलाय बेजों बेजों सेख'लायखांबावबाय फाग्ला गोजा मानसिफ्रानो मैगं जागोन आं जाब्रा जा दाबो हाया बिगुरा मिसिं संख्रियालाय बेखौ होजोबखागोन बानलुखौबो जेबो जाया एफा बुरजा संख्रिखौ थाइजौ एसे जाजोबनो हायो सोनो हानाय नङा जाम्बा बुंदों एसे जाद्रायथारदों बानलुखौथ' होजोबाबो जेबो जानाया बानलुनि जेबो जाया आंथ' बानलुखौ जेबो मोना हाजार बानलु गोसा जेबो मोना आङो गासिखौबो थिखो अखा दोमैजोब्बाय नै गैला अखा हासिगोन नामलायगुरियाव साला दहाय नों खालामनाया गिथाव हांगौलां साला नै खान्थाल थाइसे दं बाव नै खान्थाल जानो जमगासिनो बिगुरा बेलाय नै दुब दुबल' होनखालायो नै लेफे लेफेल' थांलायखायो फाम सोनांगौ सैदां फाम नै गेसावखौ आं बैयाव हैगोन बेखौ नै आदै नुदों गेसावबाबो मानिखायालै अयन'खा गेसाव सोंखालायबाय नै बेबो लाब गैया अबाव गोमोमो लायथि गेसावसो मेननि आखाइखौ जानाय जासिगोनलै गासिनो थाङाखैलै मेननि आखायानो थांबाय नै दाना माजों मा जाबाव आंनि आखाइ थांबाथाय सोरबा मोनजासिगौमोन बे आंनि आखाइनि बिगुरखौ एसे बेमार जागोन नैबे गेसावखौ बैयाव हैसैलाय नै आदै है नुदों थाइनै थाइनै जाखायो नै गेसावखौ जोंना नै आसोला माखौ नायखोदों बा नोंसो आदै मा खबर खोथा गैया बाथ्रा गैया बारा उथाव दा लारिखा जों आं मानोखौबा आरो नाखौ एवरोसो जागोरो मा ज्रय थानायनि ओइ मिनिलाय माथो गोदाव सोराव मिनिलाय आं मिनिबालाय गागा हो ओइ मेन जिवानि यानि थाइजौनि गेसावसो मारैबा राखा रुखांसै थाइजौआनो नै हाबाव बुवा संख्रिखौ बोरै उनदाया संख्रिखौ सुनानै लायनांगौमोनलै दैयाव मा फाग्ला रुजालायखौलै मालानि संख्रिया संख्रि सुनानै लायाबा जायो फाग्ला संख्रिया गासिबो सुजोबबाय संख्रिखौबो सुनांगौना संख्रिया सुनानै लायलाय थांलाय संख्रिखौ सुनानै थां ओइ सुइलाय मा होनो नायनो सुनानै लाबोफैदाया फैदोरा बेसो साफा जागोन लानानै थां थाइजौआनो गेसावसो नै बेबो राखे सासे गोमोन जानो उराय हरलायबाय माथो गेसावखौ होबाखो ओइयाव हैनोसैलाय आं गेसाव हैनोसैलाय नै आदै थेंक इउ फाग्ला लाबो नोंखौ नै ओइ नों मा होनामोन दे सुनो थिनाखैमोन फाग्ला सुलाय सुलेदोल' बामलु उनग्लिग्राया नोंबाबो आलुबानो जाबाय सिफ्लेबाबो आलु खागोन बे आलुखौ बेजोंबो हो खेबसेनो थाइथाम थाइब्रै लाजाफारा ओमफ्राय आंखौ होथेबाय आरो ने ना ओरै मानसिया बिदिमोना नै फाग्ला गामसाया बानलुआव मोदानगोनबोलै बेसादजों गाफ्लेजोब्बायलै गायना लायाव आयो
नांगौल' बाहायाबा बबे नाङैयाव बाहायलाबायद्रानो बामलु गोथां मोना मोनखाबाय रा खन्दमखौ नाङाबाबो गारलाबायनानै थानो हाया जाम्बा जाम्बा बाङा बायदि दाख्लै लामायाव माबा पेकेटसो मोनदोंब्रा मा होनोमोनलाय बे कलथायाव सोनाया बान्दोल बान्दोल मोनब्रै ना बेसेबांबाल' थायो मोनदोंब्रा आरो लामायाव सुगावबोलाबायजा खुमब्रा बिदि सोर मोनालाय जों मोनदोंरा मोनग्राफ्रा नै बेरेसिम फोथारनि ओरै थांग्राया ओमफ्राय ग्रोब्रा हा गारनायाव मोजां न' फाग्ला संख्रिखौ बिदि जायो संख्रिखौ बिदि बाथाय गैला नै बे संख्रिखौ होजोबसैमोन नैबे संख्रिखौ होजोबसैमोन फाग्ला बेनोमोन नै संख्रि होग्राया बे संख्रिखौ गासिखौबो होजोबनांखायो नै बेखौ गलासो संख्रि होग्राया गला एसे नै गस्लाबो हरला ओरै नै लगायग्राया नै लगायदे एसे लगायग्रायालाय बेरा ओमफ्राय आंखौसो दालाय साइडआव दोनलायबावो गाज्रि सारनाया गारसा गलाल' नुखाबाय येल'नो येल' ना वाइट इल'सो नुयो फाग्ला नायलाय नै इल'सो नुयो वाइट नुवा काटेनासो वाइट नुयो संख्रि नांबावगौ संख्रि नाङाखै बे नाङा होनखाबाय आङो होबाव है बे खावसेया थाखाय बियो नांलालै जाम्बानो थाइजौ नाङो जायाबा होनानै जालाबाय होबाव होनखायो ओमफ्राय बाबा मा दोनखा जानायलाय नोङो नै होबाव होनग्राया नै जोंना नै होबाव होनग्राया जोंना जानोबा बाबा गारसनलायखायो एसे बाव आसलसो नै आरो सासेबाव बोराय मांग्राग्रा उन्दै उन्दैजोंसो लोगोजायोरा गजिनायजोंसो फैसा मोनबाय आमेरिकान डलार होनदोंलाय लगायग्राया नैबे ओमफ्राय जाय फार फारि हानना लाजोब्बाय फाग्लासो सासे हनै आलौनानै जाला बोरायलांबाय आबाद माग्रा दे बाथुमलाय बै गेजेराव हर नैबे थौलेसो खान्थाल जाग्राया नै सासे नै सोलाजोब्बाय आफोदसो सासे नै मोख्रा फिसा दंबावोलाय ओरै सानै दं नैबे जाखाङाखै नैबे जाखांबाय नै सखरबावबाय संख्रिया नै बेखौ एबार खान्थालजों जागोन नै संख्रिया लादौनो नै आवलिया बावलिया ओंख्रिया मा हाग्रा बे हाग्रा बारियाव हाग्राया थायाबा ग्रेन्डारानो थाबोदों नांगौबालाय जिनिस नागिरो नांगौबाल' जिनिस नागिरखायोलै बेखौनो मानसि आफोद बिसोरो बे जिनिस गैयाबानो जेबो मोनजाया खान्थाल जाग्राफ्रानो आखाइयाव बेगर आजावलायनानै हनै आरो बिदिनो आखाइ खान्थाल जाबावो आफोदसो नैबे नै बेबायदिबाबो रोङा खाना जाग्राफ्रा नै बिसोरनो सानसे खान्थाल जाखाबाय दासो थाइजौ खाजि जाखांबावदों ओमफ्राय हनै जिगद थेव दाग्रा खाना जाग्राफ्रा नै साथाम माबाखौनो गारहरजोब्बाय सानसे जाखाबायरा आफोदसो बिसोरो थाखायासो मानसिफ्रा जानाय लोंनाय दख'आ मानसिफ्रा गासिबो नै साफ्रा मबाइल मोनबाथाय खान्थाला भिडिअल' जायागारा
मासिगाव प्रब्लेम नोंसिना बिदि भिडिअ बानायनायनि ना मा होनग्रा जानाय मोनथाम भिटामिन